आपने न जे फोटो को नंगमानि जे आपने नि एरिया जे जालायदों हिनजाकनाय थायो बर' कायसा तिप्रासानि बुमाखां हायके नुकजागै जे तिप्रासानाव खानाबो सम्भवत आपने नि फुटेज बनुखा आपने थांगै नुगै मानले निनि अब बुसुक तर कबो किसा साइ देखनारे मान लोकरन আমার তো आं निजिसो थाङै नायखा आसले आरो आं प्राय आधा घन्टानि सिगां खबर मांखा जर खरकसा थै लायजाक नुगै दंखा पुलिसाव फायदों हानो आं थांनायखा आसले नुखा थैनो आसले चिन्तिफ्रा साराम अ जागाव आं जे साइमनि हिंकाय बिनि सिरिन तिरिन दक बेरा जाग्रं नुखा माने ड्राग्सनि सिरिनटा ना सम्भावना ड्राग्सनि एक्सिडेन्ट नंनाय आथाखायो ओ जागाव कोनो बुइतावै बुइ कलांमानि आमने कोनो आइडिया क्रियानि थानि जास्ट ब हयतो ड्राग्स नेसा बिसिं खना आखरे ब रेस खलायै दंमानि जराव ब हयतो लाइखना आनि आसामना अच्छा एंगे नायमुथां बाहनि दगले थाङो दिसै आरो एसडीपी हयतो सुरुख्लायाव कोन बकवा माने पुलिस दाबो दंगो नाय थाइगे आं थाङै नायखा सब आसले माने चिन्ति प्रासाराव मा हायगे न डेली नमथिं दंगो साइटाम खायबा ड्राग्सनि उपरनो बिनि लांमा चखनानै आं आसा खायो एंगे अब जे थैनाय जे तिप्रासा जे थैजाक बे नले ब थाइरंनि हिने निनि बखाव ताबो जाते अमनि कुनु परिचय सोंनाय मेहायाको जों खाव नाय दंगो ताबुक जाते बरनि खा बा सबंखा मसुं ता जाते परिचय मेया जों अनेक गोबांमनो खुसनाय नायखा ताबु एरियाव केबो जे ओ जागानि ओ थाइनि बरक हनै जों परिचय मेयाको आरो अनेक प्रेस रावबो फाइजाक नुखाजों बक ट्राय खाइ दंगो नाय दंगो बरनि एरियानि सबंखा हामबायसा रिंगे तै केसा कम पाइतागो जे अब तो नों जेहेतु नि वान समा जे ड्राग्स एबा बिनि जे सामान नंमान हयते न ब हायके लाइक हनागे जे ड्राग्स जारा चाइ तने हास्तेनि तंको सं तिप्रासा रंग ताम कक किसा कताबनाय नि मेसेज ताम अब तो जों अबनो मा सावो जे चिनि तिप्रासा रंगनो बाव जे कुनो चिनि तिप्रा जनिं तो 12 बछरनि बर रंगनो सिकला रंगनो जेतो अमहाय हामिया जिबिसनो अमहाय व्यवहारता खायबायतो चिनि भबिष्यत चिनि थां थिनांनि बागै चिनि ट्रायरक्सि भबिष्यत दंनि बागै जों ब्लाइकिनो अबनो एवारनेस खायो चिनि नेशन मुक्ति जों बिबिनो कक्सन केन्तु ताबुनि जे नेसा मुक्त खायनो थांनि नेसा जुक्त दङ आम जों कामकाय सेमनो तामनानि बनो जे बर्तमान सरकार सरकारनि जोंबो संगिनो आसले अबनो प्रशासन बा पुलिस प्रशासन रक अबो ताइबो नायनो दरकार दंगो ये जागाव अम हाइसलि तमानि न पुलिस रंनो नायमो थांरानो जों खबरि खांगा बरक जागाव थांनां जे टाइमबो थांया नाया जे जागाव अर्केस्ट्रा चलि दंगो सुपरस्टार चलि दंगो निनि ड्राग चलि दंगो निनि जानि मनना चलि तो साराति करायो तिप्रासावनि अमो जों सैमाना हायसि अच्छा पाइथा केसा सुमं यामा आं सावा हायसि अच्छा सार ताइ केसा पाइथा सुमं जे तिप्रासा जे मांकति माले बुसुक साल रमय रक थैजाक रक खाइ रक आनि आसा खायो बमिया सारि रन तिनि हरन थिगेना कुनो सालनि सालथामनि कथिनि कुनो आं आनि आसा खायाता तिनि हरन आसा खायो अच्छा बेलाय हामबाय सार जों बाय कम्पिउटार करमानि जरानो